हाय लोगोफोर गुड मर्निं ओमफ्राय नै जोङो दिनै माने साम' खननो होननानै फैलायबाय आरोना दा फुंनि 6टा जाबाय आरो ओमफ्राय नै साम' खननो फैलायबाय जोङो नै नै आबैया हाबैबाय साम' खननो ओमफ्राय जोंबो इजो खननो होननानै फैफाबाय आरोना ओमफ्राय लोगोसेनो भिडिअबो लानोसै होननानै फैबाय आरो नायलांबाय थादो जोंनि साम' खननायखौ नै लोगोफोर थांबायानो आब'आ हाबैबाय दे नै लोगोफोर गुरगासिनो आब'आ नै इदि गुरो नै साम'खौ नायनो फैदोंना फैयाखै दहाय खनखांलांजोब्बाय माने बुरैफोरा ओमफ्राय जोंना फैनाया एसे लेट जादों आरोना नै लोगोफोर नाय गुरो नायनो ओइनो नै मिथिलायबाय नै लोगोफोर खनसे गुरनाय नायनोसै आङो हाबोना हाबा मोजाङै हाग्राखौबो लाना फैफा नै माबायदि फैदो नायनि रोखसि नै लोगोफोर साम' साम' नै गरनो फैदो ना फिथिख्रि नै दे नायाबो खन नाखौबो लागोन नायाबो खनलाबो नायाबो नैलाय जाबाय नै सिलु बिबारा नै जानोबा सिलौ बिबार सिलौ गुफुर नीला कालारनिबो थायोना लोगोफोर सिलौ बिबारा गुफुरसो नै जाजानाय जायाखै थांसो फैदो सान्दुं गोसाथार हाला बिराद इन्टारेस्ट नांफुथारदो नै गुरगासिनो मालाय लाबो नायनि नै लोगोफोर नाथुरा गोजों जोंनि बिलोनि फैदो गाखोदो थांसै नै साम' खांख्राइ नाथुर ना गासिखौबो खबाइ गंसेयावनो लाजोबदोंमोन ओमफ्राय दा बासिबाय दङ नै एक्सट्रा खालामो र' नाखौ एक्सट्रा खांख्राइ सांख्राइबो लाजोबदो जोङो जि मोनदो इखौनो लाखादो नै खांख्राइबो साम'बो नाबो नै आंना नाया बेसे मोजां गावतारि दं नै बांसिनानो जालायदो आंनिया नाया आंना गोबांसिननो साम'आबो गोबांसिननो मेगन जादों मादैया लोगोफोर साम'आ इखिनि जाबाय ओमफ्राय इखौ दै होनानै सोमना दोननोसै आरोना हरसे सोमना दोनगोन हरसे गाबोनसो जागोन जोङो नङाबा इयो हाब्रु जायोना हाब्रुफोरा खारथोसै हाफोरा ओमफ्राय नै नाखौ जानोसै आरो ओमफ्राय नै नाया साम'खौ सुखाबायनो लोगोफोर एसे साफा खालामना दोनखाबाय आरोना ओमफ्राय सोमना दोननोसै आब'आ सुगासिनो मोजां थानदो एसेल' नुदो लोगोफोर केमेरायाव खिन्थु एसे गोबाङानो साब बांसाब मैगं खारैसो जासिगोन जों इखौ दा संहैनोसै जों साफा जाग्रोनोसै दा साफा जाग्रोन र' दुगैग्रोना लानि मैगं खारदै जानो लुगैनानै दा मैगं जानो नागिरबाय मैगं खारदै संनानै ओमफ्राय दा मैगं खानो फैदो जों मैगं खारदै बुथुमनो फैदो नै खागासिनो नानिया फाथो खादो गांनै गांथामसो फाथोबो होगोन गांनै गांथामसो ओमफ्राय मा होनाय जायो नायनि र' बुथुमग्रोनि जोङो नोंसोरनो खिथिगोन दायो दे जोङो जानाय बाजिनो नोंसोरनोबो सेयार खालामना होनोसै आरोना जोंनि जानायखौ नायलांबाय थादो ओमफ्राय साथा हमलायदो आरो नै फादोर मासनि सान्दुङावनो साथायाबो जोंना माबा बायलाला एसेबो मोजां जादोलाया जों लोगोफोर जायो जों नायनो जासाबो नै लोगोफोर मा मैगं होनो इखो आब' सिमफ्रि मैगं खारदो नै खारदैयाव होनो इखौबो होगोन जोङो मैफ्राय मैगं नै लोगोफोर मैफ्राय ना नै नैलाय थाखाजोबो नुवाखै सेस्लायावनो मैगं
नै लोगोफोर दानिया नाखौ एवनोसै जोङो मा होनो हालदै संख्रि फोननानै लाखाबाय एबार एवनोसै आरो जोंना नाया मोनबाय नै लोगोफोर एवफ्रामनाया जाबाय आरो ना ओमफ्राय दाना बोखांसै जाबाय सानैनिल' नै दानिया मैगंखौ होबाय आरो ना संनोसै बेसेमोनलाय 14तामोन ना 14ता मैगं नै 14ता मैगंनि खारै ओंख्रि जानोसै जों दिनै आब'जों आंजों संगासिनो आरोना इयो ओमफ्राय आङो केमेरा लादो खारदै संख्रै होनानै होखाजोबनोसै आरोना लोगोफोर नै खारदैजों फोमोननांगोन इसो मैगंखौ आयु गोलैबायहाय गोलैनायानो बारा जाबाय नांगोना नाङाथाय गोबाब नंगौना नङाबा गोबाब जानांगौ गिबायहाय आं गारबाथां गोबाब जागोन ना मागोन संख्रि होना खानसैल' भयामाबो नै मिमब्रां लोगोफोर जोङो ओरैनो आरोना नर्मेल जानला मोनला ओइ सोलाबो थुख्राफोर लांदो एबार खोबनानै दोनसै जाथ'बाय नै लोगोफोर जोङो संगासिनो आरोना आब'आ संगासिनो ओमफ्राय आं केमेरा लादो दिनै केमेरा हमदो नै आंखौ लुजोब्बाय नै दानिया जोङो लोगोफोर आलु दहायो रुनानै दोनखादोंमोन आरोना ओमफ्राय दा जोङो बेखौ बाथोन सेफ्लेनो नागिरदों मैगं खारदैजों आलु बाथोन जानो नागिरदों जोङो ना बाथोनबो दं मावग्रोना लानोसै ना खामानिखौ ना लोगोफोर खारदै ओंख्रिखौ संनो रोंखागोस' खोन्थिबाय थालायलाना ओमफ्राय आं आलुखौ लेमनानै लाखाजोब्बाय दानिया सेफ्लेनोसै आरोना आङो दानिया लोगोफोर आङो आलु देनायखौ होनानै होनोसै आरोना माने ओंख्रिया गोदौबाय नालाय ओमफ्राय दाना आं बेखौ होना होनोसै जोंना ओंख्रि संनाया मोनसिगोनानो आरो ओमफ्राय जानो हासिगोन ना दसे थानानै ओमफ्राय जानायखौ खोन्थिनोसै आरोना लोगोफोर नोंसोरनो नै लोगोफोर दानिया जोङो जानोसै आरोना ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय नैयो जाहैबाय ना बाथोन बेनिफ्राय आलु बाथोन गरम खालाय जानोसै जोङो गरमथार जानोसै आरो नायालाय होनदों आरो ना गिदिर गिदिरालाय बोरो ना गिदिर गिदिरालाय बोरो नाय नाय गायाव नाय जों जाबुदो रावखौबो मिथिदवा जों दा जानायफ्राव दिस्टार्ब गैया जानायाव ओइ लोगोफोर जों दाना ओंखाम जाखांनानै नाफाम देनो थांनिसै नाफाम देनो नै नाफाम देनो थांदो थास' इजो देगोन आरो बेखौ होनानै देगोन बेखौ हानि बेखौनो लादो दे हादो थास' हादो नै थास'खौ हाना लांखानोसै ओमफ्राय नाफाम ना देनोसै नाफाम ओइ बाजै लाहानावसो देनो थांदो जोङो लाना थांखानोसै थास'खौ बाजै लाहानिनो ओमफ्राय जोङो देफानो थांसै थौदो थांसै नै लोगोफोर नाया ना गोरान माखा बेखौनो देनांगौ दै बानानि खोमानाय नाया दै बानायाव मोननाय ना नाफाम देनोसै ओमफ्राय नै थास' मा ओंख्रि जानाय बाबु मा ओंख्रि जानाय बिफां साहाया जि मोजां जाखादो जोंना इनो खोरदै बिफां नै खोरदै बिफां सिङाव मोजांखा जनानै नाफामखौ देनोसै नाफामखौ दैबानानि नाफाम माबा ना लोगोफोर नै दैबानानि ना देनोसै नै
देग्रोना लानोसै नाखौ देना देग्रोना लानि र' मोजाङै मिस इखो औ बासावदो नाया नै थास' होनसै लोगोफोर आदै हायथालायदो खानायाव थास' नाखौ सिगाङावनो देख्रुबग्रोना लानानै ओमफ्राय थास'खौ होनानै देबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दानिया जासिगोन इयो नै जाबाथाय भयामाव सोनोसै नै लोगोफोर देखांबाय माने थास' होरि होनानै देखांबाय आरोना इखौ दिनै हायखांबाय दानिया ओमफ्राय भयामाव सोसिगोन आरो नै जासिगोन इयो बारा गोबां सोआ आरोना माबा माने इयो सेवबाथाय बुगायो आरो बुगानानै एसे गोबां जायो ओमफ्राय बुगाखांनानै सेवखांनानै रानफिनो होमबानानै जानो हाबाय आरो जों इखौ मोजां नारसोना सोआबा खिन्थु मोजां जानाय नङा दै मोजां नारसोथारनांगोन पेटिं जादोंना बेनि रंखौ मा खालामनांगौ रंखौ इनि सायाव होगोन इनि सायाव जाहाथे एम्फौ एनला माबा माबि जानो हायि बायदि होगोन थांसै लोगोफोर जोङो दानिया न'आव ओंखारबोबाय इसानिफ्राय ओमफ्राय दानिया जों न'आव थांसै होनना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै गोलोमजोब्बाय मानसिफोरा बोरैबा जाजोब्बाय गोसोम नुजोब्बाय जोंखौनो टाटा